हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो सासे बर' सेंग्राखौ बुथारनाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ गोसोखांलाय गथायदों। थांनाय 3 मे खालारखालि गवालपारा जिल्लानि दुधनैयाव सानै बर' उन्दै हिन्जावसाफोरखौ साथाम दुथां सुबुंफोरा जिनाहारि खालामनाय जाथाय लोगोसे जिनाहारि खालामजानायनि बिदा हिरण्मय खाख्लारिखौ जिनाहारि खालामग्रानि नखरा सावरायनो थांनाय समाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ मैया 21 मे खालारखालि क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसाम पुलिसनि DGP आरो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखांलायखौ गथायो। गोसोखांलाय गथायनायनि उनाव एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा गोसोखांलायाव दैखांनाय दाबिफोरनि सायाव बुंथिनानै होयो। दाबिफोरा जाबाय जिनाहारि खालामनायजों लोगोसे सासे सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि थाखाय जिनाहारि खालामग्रा साफ्रोमबो दायनिगिरिखौ थैनायनि साजा होनांगौ, जिनाहारि खालामनाय सानै उन्दै बिनानावफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ आरो बुथारजानाय हिरण्मय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां अनसुंथाइ होनांगौ आरो बे केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै जोबोर थाबैनो साजाखौ फोसावनांगौ। लोगोसे दिनै 22 मे खालारखालि 5 रिंगायाव हिरण्मय खाख्लारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि महकुमायाव हानजा सुरनाय हाबाफारि लागोन आरो 27 मे खालाराव गासैबो जिल्ला एबसुनि बाहागो लानायजों दुधनैयाव मोनसे धरना हाबाफारि लानाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा फोरमायथिनानै होयो। गुवाहाटी नोगोरमायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सानै आइजोनि जिउ खहा जायो। गुवाहाटीनि बरगावआव जादों बे जाथाया। जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय आइजो सानैया मैया मंगलबार खालि मोनानि समाव गावसोरनि खामानिखौ फोजोबनानै स्कुटिजों गरसकसिम फैबाय थानाय समावनो गंसे XUV गारिया गोसायै फैनानै सौदावनायनि जाहोनाव स्कुटिया लाखिनानै दोननाय गंसे ट्राकनि सिङाव हाबहैयो। जाउनाव स्कुटियाव थानाय सानैबो आइजोआ जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानांनाय आइजोफोरखौ नगावनि मामनि बरा आरो शिबसागरनि कुन्ति दास होननानै सिनायनाय जादों। जाब्रबथाय खालामनाय XUVनि सालायगिरिया जौ लोंनानै फेनाय थासारियाव दंमोन होननानै मिथिनाय जादों। XUV गारिनि सालायगिरिनि मुङा कुमुद बर'। 133थि दुरान्ड कापआ फिन क'क्राझाराव जानो थांगासिनो दं। बेजोंनो लोगोसे BTR ओनसोलनि जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। एसिया हादरमानिनो गोजामसिन जोलुर बादायलायनाय 132थि दुरान्ड कापआ थांनाय बोसोर क'क्राझाराव जालांनाय बादिनो देग्लायबो 133थि दुरान्ड कापआ क'क्राझाराव जानो थांगासिनो दं। दा बै दुरान्ड कापआव बाहागो लानो थाखाय बड'लेण्ड FC हानजाया गेलेगिरि नागिरनानै BTRनि जिल्लाफोराव ट्रायल खालामगोननि खौरांखौ बड'लेण्ड FCनि कच दैमालु बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो। बे ट्रायलआव गेलेगिरि बिथांमोना बाहागो लानो थाखाय 18 बोसोर बैसोनि सानि जानांगोन। ट्रायलनि खालारफोरा जाबाय क'क्राझार जिल्लायाव 26 मे 2024, चिरां जिल्लायाव 28 मे 2024, बाक्सा जिल्लायाव 30 मे 2024, तामुलपुर जिल्लायाव 1 जुन 2024 आरो उदालगुरि जिल्लायाव 3 जुन 2024। बाक्सा जिल्लायाव मोनसे लांखारनाय जाथाय सोमजिदों। हिरकज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया मोजां मोनफ्लानानै सनिया मोसाहारि मुंनि सासे सिख्लाखौ गुबुन हारिनो फानहरखोमादों होननानै सन्देह खालामदों। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिंनि दिगालदङा गामिनि कार्तिक मोसाहारि आरो सनिमा मोसाहारिनि नैथि फिसाजो सनिया मोसाहारिया थांनाय 8 मे खालारखालि मुसलपुराव कम्पिउटार क्लास लानो थांनो थाखाय बिमाया बाथौफुरि सकसिम दोननानै थांदोंमोन। बै सानखालिनिफ्रायनो सनिया मोसाहारिया न'आव गिदिंलांफिनाखै। फोरमायनाय बादिब्ला बिमा बिफाया गामिनि सुबुंनिफ्रायसो हिरकज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया सनिया मोसाहारिजों मोजां मोनज्लायोमोन होननानै। बै 8 मे खालारखालि बिमाया बाथौफुरियाव सनियाखौ दोननानै फैखांनाय उनाव स्रोदै हिरकज्योति बर'आ सनियाखौ साइकेलाव दैखांनानै लांनायखौ लामायाव सनियानि बिदा धनेस्वर मोसाहारिया नुदोंमोन। नाथाय बिदा धनेस्वर मोसाहारिया हिरकज्योति बर'खौ बै 8 मे खालारखालिनिफ्राय 14 मे खालारावसो हारसिङै फुंनि 8 रिंगासोआव बरबरिनि सकआव नुदोंमोन। नाथाय बिनि उनाव नुनो मोनफिनाखै। बैनि उनावनो हिरकज्योति बर'आ सानिया मोसाहारिखौ मोजां मोनफ्लानानै गुबुन हारिनो फानहरदों होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। बेनिखायनो सनिया मोसाहारि आरो हिरकज्योति बर'खौ बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोननो थाखाय नखरा खावलायदों। लोगोसे 8761903955 आरो 7086969109 नम्बराव खौरां हरनो थाखाय नखरा खावलायदों। फैगौ 1 जुन खालारखालिनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स बानायनायनि थाखाय गोदान नेमखान्थिफोर फोसावबाय।
दा मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेजआ बै गोदान नेमखान्थिफोरखौ फोसावदों। सिगांनि समाव ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो थाखाय जिल्लानि आरटिअनि मावख'आव थांनानै ड्राइभिं टेस्टखौ होनो गोनां जायोमोन। नाथाय फैगौ 1 जुननिफ्राय नोंथाङा बै ड्राइभिं टेस्टखौ नोंथांनि खाथिनि गावारि ड्राइभिं स्कुलावनो थांनानै होनो हासिगोन। बेजोंनो लोगोसे बारहावा गुबुंले जानायखौ नोजोर होनानै हादराव गासै 9 लाख सरकारि गोजाम गारिफोरखौ बन्द' खालामनायनि थांखिखौबो लाबाय। फैगौ 1 जुननिफ्राय नांगौनि बारा गोसायै गारि एबा मटर साइकेल सलायोब्ला 1000 निफ्राय 2000 रां जुरिमाना लानाय जागोन आरो जुदि सालायग्राया 18 बोसोर बैसोनि सिंनिब्ला 25,000 रां जुरिमाना लानायजों लोगोसे 25 बोसोर बैसो जायागौमानि ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननाय नङा। बेनिखायनो गारि सालायग्रा आरो उन्दैफोरनो गारि हरग्रा साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां। फ्रेन्ड्स, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। गोजोन्थों।